खाफालानो गाज्रि जाखोना ना जोंसो माबा गोरोन्थि मावग्रा जाखोब्रा। माथो साननायफोरानो एसेबो जाफुंथारला। नाजानायाथ' बिराद नाजादों, माबा मोनसे थांखि लानानै माबा मोनसे मावनो होननानै। माथो साननायफोरानो एसेबो जाफुङा। बोसोरा आरो बारनायाव बारलांगासिनो। बोसोरसेया माला थाङो जेबो गमखौनो मोनस्लाबा। 28 बोसोर जाबाय दिनैसिम, माथो मावनो हाखो? जेबोआनो गैया माथो सानना नायोबा, जेरावबो लाथिख'। ना लेखा फरायनायावनो मोजां फरायखो, ना फैसा थाखाखौनो एसे बुरजायै बुथुमनो हाखो। गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो फिसिनो हाबावाखैसो माथो जोंलाय। जेबोआनो गैया माथो। बिदिनो बारलांथारबाय समा। मा जागोनलै?